It's wonderful to be part of this big event and to meet so many people and to have learned about Sidney Endell and the huge contribution that he made, including to education. And for me, education is just so important, and to see the young people and children who are here learning, that's vital for their futures. Mr. Stephen Twigg, bitanga Commonwealth countries Secretary General, bitanga manse samau UK Parliament member 2 times. Then bitanga Commonwealth countries bini manse je organization bini Secretary General hisabai harta visit खालामनो फैदों आरो बिथाङा बे फैनायाव लोगोसे जिहेतु ब्रिटिश मानसि दानिफ्राय 200 बोसोर सिगाङाव बेवहाय फैनानै खामानि मावलांदोंमोन बे गोग्लैसोना थानाय बर' जातिफोरनि गेजेराव बर'फोरखौ सोलोंथाइ बिथिङाव जौगाहोनो थाखाय गोबां स्कुल गायसनदोंमोन 1870आवनो स्कुल गायसनदोंमोन सेंखार दानि माबानि डिमाकुसिनि सेंखार बेंबारि आरो दवामाखा बोरिगाव बे मोनथाम जायगायाव एलपि स्कुल गायसनदोंमोन आरो बेबायदिनो बर'फोरनि गेजेराव जिहेतु बै समाव सरकारा बर'फोर दंना गैया जेबो खबर लाखियामोन बर'फोरखौ डेभेलप खालामनायनि जौगाखांनायनि जेबो हाबाफारि लायाखैमोन खिन्थु बे समावनो रेभारेन्ड सिडनी एन्डेल बिथाङा ब्रिटिश मानसि इंलेन्डनिफ्राय फैनानै प्रथम तेजपुराव थाफैजेननाय दा बे समाव तेजपुरनिफ्राय बेहालागै फैनानै अन्तत बेंबारि उदालगुरि हरिसिङा बेखिनि एरियायाव बेरायथिंनानै बर'फोरनि गेजेराव आसलते ख्रिष्ट धोरोमनि बाथ्रा फोसावनायजों लोगोसे बिथांनि मुल थांखियानो ख्रिष्ट धोरोमनि बाथ्रा फोसावनोसो फैदोंमोन बर'फोरनि गेजेराव खिन्थु नुबाय जे बे समाव बर'फ्रा सोलोंथाइ बिथिङाव एकदम जिर' बेनिखायनो बे ओनसोलखौ ख्रिष्ट धोरोम बाथ्राखौ फोसावबाबो मानसिफोरखौ गोरों गोरा खालामाबा जेबो मुलाम्फा लानाया बे बाथ्राखौ सानखानो बिथाङा बेखिनि ओनसोलाव गोबां स्कुल गायसनदों एलपि स्कुल गायसनदों आरो जायफोरनि गेजेरजों बर'फ्रा अन्तत बे समाव सोलोंथाइनि गिबि आगान होजेननो हानाय जादों दिनै बे बाथ्राखौ बिथाङा खबर लानो फैदों मिस्टार टुइगा आरो बेनिखायनो जों बर'लेण्डनि सोद्रोमा हिसाबै बिथांखौ बर'लेण्डआव वेलकाम खालामनायजों लोगोसे बिथांखौ साबायखर होदों जे दानिफ्राय सासे मानसिया बेखिनि ओनसोलाव जिखिनि खामानि मावनानै गालांबाय बेखिनिखौ खबर लाफानायजों लोगोसे बे ओनसोलनि आथिखालनि हालोदफोरखौ बिथाङा नायनो खबर लाफायनायखाय जों बिथांखौ साबायखर होदों आरो जों आसा खालामदों जिहेतु नैबे बेंगारियावनो 1825 मायथाइयाव जिहेतु चार्चखौ गायसनदोंमोन गिबि दिनै 150 बोसोरनिबो बांसिन जाबाय बेखौ मोनसे टुरिजम बानायनायनि माबाफोर राहा दं नामा ओरैनो 165 बोसोर जानाय बे चार्चखौ आसलते मोनसे हेरिटेज हिसाबै आसाम सरकार भारत सरकार गनायथि होनांगौमोन खिन्थु दासिमहालागै आसाम सरकारनि बेखौ माबानाय जायाखै एबार आं जोंनि बे उदालगुरि समस्तिनि सिङाव थानाय माखासे चार्च आरो माखासे मन्दिर जायफ्रा 75 इयार्स बा 100 इयार्स क्रस जाबाय बेदिनो बिथांमोननो गभर्नमेन्टनिफ्राय स्किम होनांगौ होननानै मोनसे लिस्ट होदोंमोन 10 खान बिनि बिथोराव नैबे सेन्ट पल चार्च बेंबारिया बेयो आसाम दर्शननिफ्राय 2,50,000 मोनसे मोनबाय आरो अदला खासिबारिनि जितु सिएनआइ चार्च बिथांमोननो थाखायबो 2,50,000 बायदि मोनसे स्किम होनाय जाबाय आरो खिन्थु सरकारनिफ्राय मा खालामा मिथिया बेखौ खिन्थु आंनि तरफनिफ्राय जेसेबां हायो बेखिनि ओनसोलखौ मोनसे हेरिटेज हिसाबै मोनसे टुरिजम सेन्टारजों लोगोसे मोनसे हिस्ट्रिकेल प्लेस हिसाबै बिनि इम्पर्टेन्सखौ लाखिनो थाखाय जिखिनि हायो आंनि तरफनिफ्राय आं नाजागोन दिनै नोंथांमोननि गेजेरजों आरो जा स्टिफेन टुइग बिथां फैनाय बे दिनखौ गोसोखांनाय हिसाबै बे बाथ्राखौ गोसोआव लाखिना इन फिउचार बेवहाय रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि बाथ्राखौ जों जाहाथे अराय सम गोसोआव लाखिनो हायो बेबायदि मोनसे बेबस्था खालामनो थांखि लादों गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रड विशाल मेगा मार्कनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय
लानाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।